बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। दिनै क'क्राझार बाथिपारायाव थानाय सुजित नार्जारिनि मांखरसालि आरो मुसुखाखौ फोजौखांनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। 2 कोटी 80 लाख रांनि बाजेटजों सुजित नार्जारिनि मांखरसालि आरो मुसुखाखौ फोजौखांनो थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गावनि आखाइजों गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। क'क्राझार जिल्ला एबसु, खोला क'क्राझार दख'रा एबसु आरो बिटिआर खुंथायनि जथायै नाजानायजों बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मांखरसालि आरो मुसुखाखौ फोजौखांनायनि थांखिजों बे गिदिर हाबाफारिखौ मावफुंदों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि आखाइजों गायसनजेननाय बे हाबाफारियाव एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, पिकेडब्लिउएसिनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। बे समाव गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मा बुंदों फै खोनासंनि। नार्जारि बिथांनि मुसुखा गायसननाय दिनै हाबाफारि बेवहाय लादों साउथ क'क्राझार आन्चलिक कमिटि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय आरो जोङो सरकारनिफ्राय 2 कोटी 80 लाखनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय बानायनाय जादों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जि मुसुखाखौ आगोलावनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो साउथ क'क्राझार आन्चलिक एबसु जयै बेवहाय बाथिपारायाव लामा सेराव बानायदोंमोन आरो बेवहायनो जोङो बिथांखौ गोबाव बोसोर सिबिबोबाय। नाथाय बिथाङा जिहेतु एसेबां गिदिर मोनसे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं एबा बर'फोरनि थामोनथानि राजखान्थि मोनथायनि जि सोमावसारनाय बेनि गिबिसिन मुंख्लं, बे हिसाबै बिथांखौ जिखिनि सन्मान होनांगौ बेखौ जोङो सम्पुर्ण खालामनाय आगोलनि समाव हायाखैमोन आरो दिनै बे मुसुखाखौ गायसननाय जे हाबाफारि बे फुल फ्लेजेड मुसुखा जागोन बिथांनि आरो बिनि बेक साइडथिंजाय बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौबो लिरनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों आरो बेखौ जोबोद मोजाङै आरो गिदिरै बानायनो सानदों, जेराव जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारि एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव रिसार्च खालामनो फैग्रा गुबुन मानसिफ्राबो फैनानै बे जायगायाव दर्शन खालामनो हायो, बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लाफैनो हायो, नुजाफैनो हायो। बे गासैबो बेबस्थाखौ खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों। आङो दिनै गोजोननाय मोन्दों जे बिराद गिदिर मोनसे खामानि। जों आगोलाव बिएलटि सोमावसारनायनि गिबि बिथांमोननि दैदेनगिरि बिर सिलागां बिथांनि मुङावबो मुसुखा बानायखांबाय। सुबुंथुनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौबो बानायबाय। जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि मुसुखाखौबो इनस्टल खालामगासिनो दङ। दा बेबायदि गोबां जोंनि आगोलनि बिर जोहोलावफोर जायफोर हारिनि थाखाय जुजिबाय, हारिनि थाखाय जिउ होबाय, बे गासैनिबो मुसुखाफोरखौ जों फारि फारि बानायदों। नाथाय सुजित नार्जारि बिथांनिया थालांदोंमोन, दा दिनै बेखौ बानायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बोसोरसेनि गेजेरावनो बिथांनि मुसुखा बानायनाय, पार्क बानायनाय गासैखौबो कमप्लिट खालामनो थाखाय जोङो टारगेट लादों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।